Yule, kana. आं नोंखौ नायबाय थादों। गोबाव सम जाबाय। नों मानो आखाम जायाखै? आं जाया। आखाम जायाबा नोंनि हालोदा हामा जालांगोन। जालांनांगौ जालांजोबखाबाय। आंनि जिउआ थाबैनो जोबलांसै। बिदि दाबुं। आं नोंनि फारसे जेबो मिन्थिया। अब्लाबो आं नोंनि दुखुखौ नुना सहायनो हायाखै। नों आंखौ जेबो सानाबा गावनि आंगो लोगो महरै नोंनि दुखु गोनां जाथायखौ खिन्थानो हागोन नामा? औ हागोन। आं सासे ट्राइबेल हारिनि सुबुं। जोंनि हारियाव मोनसे हाथियार लाना उदांस्रि नागिरग्रा हानजा दं। आयेननि बेरेखा बायदियै सरखारि सुबुंफोरा बिसोर बिग्रायारिफोरखौ हमो।
थिग बेबायदिनो आंबो बे हान्जानिनो सासे सोद्रोमा। आं बुजिबाय। हारिनि मोजां खामानि मावना हादरनि बेरेखा खामानिनि थाखाय नोंनि साजाया जोबोद गोदोर जागोन। आं आंनि साजाखौ गियाखै। आइ आफानि सिमांखौ थारैनो आं जाफुंहोनो हायासै। बेखौ लानानै आंनि दुखुआ आरोबाव बांसिन। नोंनि गासै साननायफोरा फैमाल जाजोब्बाय। नों दुखुनि लैथोआव गबबाय। आरो बेल' नङा, बिनानाव रंजालिनि बाथ्राखौ गोसोखांब्ला आंनि बिखाया गावस्रालांजोबो। बिनानाव रंजालि? सोर बे? अन्नानै गासिबखौबो फारि फारि खोन्थालांनो हागोन नामा? आं मिन्थिनो हांखुर जाबाय। जागोन, आं गासैखौबो खिन्थालांगोन। खोनासं नों बिदिब्ला। आंनि जायगाया गफुर हालामनि गोजोनपुरि मुंनि दरसे फिसा गामियाव। आफा, आयै, आइ आरो आफा, थाथ'दो नोंसोरो, आं थांनोसै। फिसा, सोहोराव थांनानै मोजां सोलिहैबानो जाबाय। औ आफा, आथिखालाव बोथोरा बारा मोजां नङा। जागोन आइ आरो आफा, आं गावखौ अराय रैखाथि खालामनो नाजागोन। थाथ'दो बिनानाव।
দাদা চাহ দিয়া কি খাব ভাইটি চিংৰা চাহ দাদা যা বহক ঐ চাহ আৰু চিংৰা আনি দে किधर है ओए पकड़ इसको लेके आओ ए लड़का कहाँ से हो सर मेरा नाम धनवीर है मैं गांव से आया हूँ इस शहर में क्यों आए हो सर मैं इस शहर में कुछ काम ढूंढ के आया हूँ नहीं तुम झूठ बोल रहे हो तुम तो एक आतंकवादी संगठन की आर्मी हो नहीं सर आप लोग गलत सोच रहे हो मैं एक स्टूडेंट हूँ मैं इस शहर में काम ढूंढने के लिए आया हूँ जो भी हो सच या झूठ थाने में ही पता चलेगा कांस्टेबल गाड़ी में ले ओके सर ए चल थिग बेबायदिनो आं गुबुन हारिनि सुबुंनि नंखाय फाव फान्दायनायाव पुलिसनि आखायाव गोग्लैयो अब्ला बै समाव बिब्दि गाज्रि सुबुंफोरखौ सोरखारिफोरा गोबां गाज्रि रोखोमै साजा होयोमोन बेनिखायनो आं बे जाथायनिफ्राय बारग'नो मोनसे राहा लानायसै ओए गाड़ी रुको नहीं तो गोली चलाऊंगा मैं ओए रुको जल्दी ड्राइवर गाड़ी रुको सामने मत आओ नहीं तो सबको मार डालूंगा मैं बंदे नीचे करो
जानो हागौ नों बे जायगायाव गोदान। औ आं जोबोर गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दं आदै। आं सानखादोंमोन नोंहा माबा गिदिर खैफोद जादों होननानै। गुबुना गाज्रि सुबुंनि मुं सुना नंखाय फावआव सोरखारिफोरनि आखायाव गथायनो नागिरदोंमोन। दा नों गावखौ बासायनो थाखाय मा सानो बाबु? आं सानो गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ इयुनाव नंखाय फावआव आं बायदि दा खालाम हाथों। आरो आं सानो हारिखौ बासायनो हारि रैखाथि होग्रा आफादफोरजों थाफानानै हारिनि मोजां खामानि मावलांनो। थारैनो नों बेफोर जाथायफोरखौ मोननानै हारिखौ बासायनो थाखाय हारि संरैखाथि लाखिग्रा आफादफोराव थानानै खामानि मावनोब्ला आं नोंखौ गुबुन मोनसे आफादाव दैथायहरनो हायो। मा आफाद आदै? आं थांनो राजि। फै बिदिब्ला आंजों। बाबु, आं एखनब्ला बे आफादनि सुबुंफोरखौ बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थानाय नुयो। जानो हागौ बिसोरनि थाखुलिया बे लामाजों साथोंजों थांबाय थाब्लानो मोननो हागौ। जागोन आदै, आं बिखाफोर दाननानै हारिनि थाखाय मोजां हाबा मावनो आं दावहाथिलियाव ओंखारलांगोन। जै जाथों फिसा, नोंनि साननाया अराय जाफुंथों। थाथ' आदै। दे। बै दिनखालिनो आं बे आफादाव हाबैनो थाखाय आफादनि थाखुलि नागिरना अरन फारसे दावगालाङो। सोर नों? बेयाव मानो फैदों? आं सासे बर' लाइमोन सेंग्रा। नोंथांमोननि आफादाव आं दिनै गोदानै जइन जानो फैदों। नोंनि सिनायथिया मा? आंनि सिनायथिया आर'नाइ। बे आफादाव हाबनो थाखाय नों जोंनि गाहाय गोराखौ लोगो हमग्रोनांगोन। बिदिब्ला फै जोंनि उन उन। नोंसोर बेयावनो थाथ'। आं गाहाय गोराजों रायलायना फैनि। फै आंजों सासे। बिहुरखाव, जोंनि आइजेंफोरा सफैदोंना सफैयाखै? सार, जों बेनि राहाखौ लागासिनो दं। जोंनि आइजेंफोरखौ थाबैनो लाबोनायनि राहाखौ खालाम। जागोन सार। दा जोंनो गोबां आइजेंफोरनि गोनांथि जादों। अके सार। दे बिदिब्ला दोनबाय। सार। बुं जोंखां। सार, जोंनि आफादाव गोदान बर' लाइमोन सेंग्रा जइन जानो फैदों। लेंबो बिसिम। जागोन सार।
नों जोंजों फै। सार, नैबेनो सेंग्राया। मा मुं नोंनिया आरो मा जायगानि? आंनि मुङा धनबीर औवारी। आं गफुर हालामनि दरसे फिसा गामिनिफ्राय फैदों। नों बेवहाय माबोरै सफैनो हाखो? सोरखारिफोरनि आखायाव गोग्लैना खारखोमाबोदों सार। नोंनि थांखिया मा? बे आफादाव थाना अरायबो गावनि हारिनि मोजां खामानि मावलांगोन, बेनो आंनि थांखि। गुड गुड। नाथाय बे आफादाव गोबां नेमखान्थिफोर दं। नों बैफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगोन, नङाब्ला नोंनि साजाया जिउ जोबनाय। जागोन सार, आं अरायबो बे आफादनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिगोन। आं दिनै खोथा होबाय। गुड, अरायबो नोंनि साननाया जाफुंथों। दा नों गावनि जायगाखौ लाहैनो हासिगौ। जोंखां, बेखौ लानानै थां। जागोन सार, थुदो। आदै, धनबीरमोननि न'आ बेनोमोन नामा? औ, बेनोमोन। आदै आरो मादै, धनबीरा नोंसोरनिसिम गांसे लाइजाम दैथायहरदों। न' आदै, लाइजामखौ नाजावदो। दे होमबा आदै आरो मादै, थाथ'दो, जों थांसै। औ दे। आइ आरो आफा, आं नोंसोरनि फिसाला धनबीर। आंखौ निमाहा हो आइ आरो आफा। आं नोंसोरनि साननायखौ जाफुंहोनो हायासै। सोहोराव फैनायनि उनाव आं गुबुन इनाय सुबुंनि फाव फान्दायनायाव, गाज्रि सुबुंनि मुङाव सोरखारिफोरनि आखायाव गोग्लैहैना राहा गोथे जानायलाय हारिनि थाखाय जांख्रिखांनो, हाथियार लाना दावहा नांनो आं ओंखारबोबाय। बेनिखायनो आइ आरो आफा, आंखौ बे दायनि थाखाय निमाहा होना बोर सारसे हरगोन होनना मिजिंथिबाय। एसेनोसै, नोंसोरनि अनजाथाव फिसाला धनबीर।
घेर लो इन सबको। आयो अरे बुद्धे, तेरा बेटा कहाँ है? सुना है तेरा बेटा आतंकवादी है? बोल, तेरा बेटा को कहाँ छुपा के रखा है? साले नहीं मालूम? मारो इनको। अंदर ले चलो लड़की को, ले चलो। चलो अंदर। चलो। आब' जों गामियाव दासान्दि मानो इसेबां दावखा गाबबाय थाग्रा जाखोबा? बिनानाव, सैथो जुगनि सुबुंफोरा बुङो दावखा दाउआ गाबोब्ला दुखुनि रादाब सौफैयो होनना। जानो हागौ बे दाउआ मैयानि धनबीरमोननि न'खरनि
जालांनाय दुखु गोनां जाथायनि फारसे रादाब बिलाइदों। औ आब' बिब्दिनो जानांगौ। थारैनो बे जाथाया जोबोद दुखु गोनां। माथो धनबीरआ सहराव थांनायनि उनाव गाज्रि सुबुंनि मुं सुजाना नोंखाय फाव फान्दाय जानायनि उनावसो आफादाव हाबैदोंनो। औ नंगौ, आंबो खोनादों। गसायासो मिन्थिसिगौ दा इयुनावबा मा मा जालांबावगोन। बेफोर जाथाया थारैनो आब' गुबुन हारिनि इनाय सुबुंनि थाखायनो जादों, नङा दा आब'? नंगौ बिनानाव, दा बेनिखायनो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा गाव गावखौनो एसे रैखाथि लाखिनो नाजालायनांसिगोन। नङाब्ला बर'नि अख्राङाव गोसोम जोमैया साग्लोबबोसिगोन। आं गिखांनायसो मोनलाय लांबायहाय आब'। जोंहाबो इयुन दङ। फिसा फिसौखौ लानानै जोंहाबो जिंगा सिनांगौ जानासो फैबाय। नंगौ बिनानाव, नों बुंनाया थारैनो सैथो। दे बिदिब्ला आब' नों खुन्दुंखौ थुनबाय थाथ'दो, आं ओंखामखौ संहैग्रोनोसै। दे आगै।